February 2025 जों YTF ত্রিপুরা যুব সংগঠন ইউথ ত্রিপুরা ফেডারেশন তরফ থেকে তিনি কাইসা কর্মসূচি दङ प्रत्येक थाना एबा प्रत्येक PSO जों कायसा कमप्लेन आफारि दङ प्रत्येक PSO जों साइमानो किछुदिन सिगां कायसा जों फेसबुकाव नुखा निउज अनुसंधान होनाय आ निउज चैनल जिनि महाराज जिन बुबाग्रा प्रद्युत माणिक्य बिनि मुङै जेबाबे बुकु खायमियाकारै और निउज चैनल जेबाबे साजाका जों आबनो बेलाय खा दुख नाङै एवं जों सेलम फनुगै जों तिनो जागा जिराना PSO फाइजाक तिनो खंमा सिगलार दङ जों बाय टीम तरफ থেকে जों तिनो जागा जिराना PS नि जे उसी जों बनो तिनो जे कमप्लेन जों ममै आफरका खायो ओ कयदिन बिसिंगनो जे ओ निउज अनुसंधान बिनि बिरुद्धे একটা क्राक एक्शन आजागोन होननाय आंनि खाव बिसास दङ ताइ जों बेलाय खामहासि जों जिनि जाहानि मालिक जिन बुबाग्रानो ओ निउज अनुसंधान चिमिया गोबांमा निउज चैनल दङ गोबांमा बरक दङ बिनि बिरुद्धे क खायमिया सावै बुइ दंफियाव जों तिप्रासांगै जों YTF जों सिगलारक जों आबो जों नाय दंमाया ताइ जों क्राक बार्तारनामु जोङो बस्तां सालो जदि दै वैसाचिन महाराजनि बिरुद्धे उन्ति क खायमिया क सिद्रा जों सामनुके जोंहा दंलाखिन सिगलारक जों YTF रक जों तिप्रासांगै जिन YTM बिसिंते जों क्राक आन्दोलन थानाय ताइ जों हम सानामु जों क क्राकके जाते बस्तां सालो जिन महाराजनि बिरुद्धे जाते केबे क थाइजा साइमियातै जों सिगलारक जों तिप्रासारक जों खरां क्राक जों माबासे दागले बुकसं जों खामु बिसिंते जों तिनो जागाव जों कमप्लेन रो जों जिनियाव जागानि थाना नसिनब साका क्राकन साका जाहाते अमनि फाट एक्शन आजाना बागै हामबाय हास्तेनि लुकुरगनो खुलुमका तैलामसगो सिनोर फाउंडेशन इंग्लिश मीडियम स्कूल नि 2025-26 बिशिनि कताल एडमिशन एबा बटिनि फॉर्म 3 February सिमि रेजागै टंका ते ओ कताल एडमिशन बसकांनि 18 March नि सिमि चेंगजागनाय अबनि बागै सिलेक्शन टेस्ट इंनाय 15 February 2025 अबनि बागै जतो रोंसोंनाय रगनो जतनो दाटी खे फाइ एडमिशन फॉर्म नानानि बागै रोंरंग नि यांगनि बुखाक्ति साकायसा साक्लायमुं रिजाखा Aboni yagulo kesam re-admission engnai 24 March tai class regular class chengnai 8 April nisimi rang mari komni bisingono or rungnogo rung serngnai ni bagai sebmannai faidi admission na faidi jotono na hambai kulumka